खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। उकिलखौ हेन्डकाफ लागायनानै खैफोदाव आसाम पुलिस 5 लाख रां खहा सुफुंनाय होनांगोन। आसाम सौफैबाय कभिड-19 नि गोदान जोलै JN1 भेरिएन्ट। नरेन्द्र मदिनि ड्रीम प्रजेक्ट जल जीवन मिशन बिथांखिया फेलें जादों बुंदों प्रेस मुसाहारि। नकल सनाजों लोगोसे सासे सुरां फालांगिरि एरेस्ट। सासपेन्डेड एडिसि सुकैन्या बराया जायखिजाया समावनो हमजानो हासिगौ। सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 27थि बोसोरारि जथुम्मा खुंनो लाहार फाहार। बाक्सानि लाबदांगुरियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सासे उकिलखौ हेन्डकाफ लागायनानै खैफोदाव आसाम पुलिसनि बे हाबानि थाखाय DGP JP सिंहआ गोजौ बिजिरसालिनि हुमखि मोननांदों। बेजों लोगोसे आसाम पुलिसआ बै उकिलनो 5 लाख रां खहा सुफुंनाय होनांगोन। बिजिरसालिनिफ्राय बिथोन मोननायनि 2 दाननि गेजेरावनो आसाम पुलिसआ बे खहा सुफुंनायखौ होनांगोन। मख'नो गोनांदि 2016 मायथाइयाव पानबाजार पुलिसआ मोनसे केसआव सासे उकिलखौ हेन्डकाफ लागायदोंमोन। जाथाय बायदियै गारि पार्किं खालामनायखौ लानानै सासे हमगार्ड जवानजों एना-एनि जानायनि थाखाय पुलिसआ उकिलखौ हमदोंमोन। नाथाय उननि समाव बै उकिला बिजिरसालियाव दायनिफ्राय उदां जादोंमोन। बेनि उनाव पानबाजार पुलिसआ हेन्डकाफ लागायनायनि थाखाय उकिला बिजिरसालिनि दरखंआव साफिदोंमोन आरो 2021 मायथाइयाव पानबाजार पुलिसनि हेंथायै गोजौ बिजिरसालियाव पिटिशन होदोंमोन। बे पिटिशननि सायाव बिजिरसालिया पानबाजार पुलिस थानायनि हेंथायै गोख्रों राय होदों। बेजों लोगोसे बे आयदानि सायाव राहा लानो थाखायबो बिजिरसालिया DGPखौ बिथोन होदों। आसामावबो सौफैबाय गिख्रंथाव कभिड-19 नि गोदान जोलै JN1 भेरिएन्ट एबा जोलै। गुवाहाटीआव सासे आइजोनि देहायाव मोनदों कर'ना भाइरासनि गोदान जोलै JN1 भेरिएन्ट। मख'नो गोनांदि बुहुमनि गुबुन गुबुन हादरफोरजों लोगोसे भारतआवबो कभिड-19 JN1 जोलैनि गाग्लोबनाया बांनो लादों। भारतआव केरालायाव गिख्रंथावसिन महर लादों JN1 जोलैनि गाग्लोबनाय। स्वीडेननिफ्राय आसामाव फैफिननाय सासे आइजोनि देहायाव मोनदों कर'ना भाइरासनि गोदान जोलै। बे समाव बै आइजोखौ हम आइसोलेशनाव लाखिनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला भारत हादरनाङै दासिम कर'ना भाइरासनि गोदान जोलै JN1 भेरिएन्टजों गाग्लोबजानाय सा 21 बेरामिखौ सिनायथिनो हादों। मिरु सावस्रि मन्त्रालयनि रिपर्ट बायदिब्ला केराला, महाराष्ट्र, झारखन्ड, कर्नाटक बायदि रायजोफोराव कभिड पजिटिभनि हारा बांगासिनो दङ। बबेखानि हादरनाङै दासिम 2669 सा एक्टिभ कर'ना बेरामिफोर दङ। बेनि गेजेराव केरालायाव सा 2341, दिल्लीयाव सा 3, गवायाव सा 19, गुजरातआव सा 23, कर्नाटकआव सा 92, महाराष्ट्रआव सा 45, मध्य प्रदेशआव सा 3, पान्जाबआव सा 6, पुडुचेरीआव सा 22, तामिलनाडुआव सा 89, तेलेंगानायाव सा 14, उत्तर प्रदेशआव सा 3 आरो राजस्थानाव सा 3 कर'नाजों गाग्लोबजानाय बेरामिफोर दङ। ओरैहाय बे समाव आसामाव सासेल' कर'ना बेमारि दङ। सावस्रि मन्त्रालया फोसावनाय रिपर्ट बायदियै थांनाय 24 घन्टायाव केरालायाव गोदानै सा 300 सुबुंनि देहायाव कर'ना भाइरास बारदेरदों। बेनि अनगायैबो सा 3 कर'ना बेमारिया जिउ गोमादों। मोनलोङाखै गोग्गो लोंग्रा दै। बिटिसिनि बिफानारि EM डक्टर नीलुत स्वर्गियारिनि हम डिस्ट्रिक्टआवनो जल जीवन मिशन बिथांखिनि फेलें जानाया लाजि मोनहोदों धनश्री बियाबनि BPFनि MCLA प्रेस मुसाहारिखौ। बेजों लोगोसे गावनि न'नि साखाथियावनो जल जीवन मिशन बिथांखिया फेलें जानायनि अजद होदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि ड्रीम प्रजेक्ट जल जीवन मिशन बिथांखिनि मावफुंनायाव आसाम सरकार आरो BTC सरकारा फेलें जादों। बिथांखिनि मुङाव हा एलट खालामनायाव कमिसन सोलिदों होननानैबो MCLA प्रेस मुसाहारिया अजद होदों। मख'नो गोनांदि हर घर नल हर घर जल स्लगानजों गाहाय मन्त्रि मदिया हादराव जल जीवन मिशन मुंनि बेसेन गोसा बिथांखिखौ बेखेवदों। हादरनि खना खनला मोनफ्रोमबो नखरनि सिथ्लायाव गोग्गो लोंग्रा दै जगायनायनि थांखियै सरकारा रोजा रोजा कौटि रां बाहायदों। नाथाय उदालगुरि जिल्लानि अरांनि माखासे ओनसोलनि रायजोफ्रा गोग्गो दै मोनलोङाखै।
PHE बिफाना मावनाय दै जगायनाय बिथांखिनि 90% खामानियानो फेलें जानानै दङ। बिथांखिनि थिकादार आरो अफिसारफोरा प्रजेक्टनि रां दिहुननानै पकेट गरम खालामबाय होननानैबो प्रेस मुसाहारिया अजद होदों। नकल सनानि फालांगिनि हेंथायै सोलिगासिनो दङ आसाम पुलिसनि गोख्रों अपारेशन। बेनि गेजेरावनो दिनै जामुगुरि हाटआव पुलिसा नकल सनाजों लोगोसे सासे सुरां फालांगिरिखौ हमनो हादों। बबेखानि हमजानाय नकल सना फालांगिरिखौ रफिकुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला लखिमपुर जिल्लानि नावबैसानि थागिबि रफिकुल इस्लामा बालिपारायाव नकल सनानि नाव फाननो फैनानै गिदिंलांफिननाय समावनो पुलिसा नकल सना फालांगिरिखौ हमदों। नकल सनानि डिल खालामनो फैनायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगोनो जामुगुरि पुलिसा जामुगुरि हाटनि सकिघाट दालां सायाव हरखाब सोग्रोमनानै नकल सना फालांगिरि रफिकुल इस्लामखौ हमदों। बबेखानि रफिकुलजों लोगोसे पुलिसा जिसुनि मुसुखा महरनि नकल सना आरो AS07T4494 नम्बरनि गंसे मारुति एल्ट' गारिखौ जब्द खालामनो हायो। ओरैहाय जामुगुरि हाट पुलिसा नकल सना फालांगिरि रफिकुल इस्लामनि हेंथायै केस फाइल खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। जायखिजाया समावनो हमजानो हासिगौ APSC बेले-बेजेयाव मुं सिखारनाय आरो सासपेन्डेड ADC सुकाइनिया बरा। गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सआ दिनै सुकाइनिया बराखौ फिन गोख्रों जेरा खालामदों। रिपर्ट बायदिब्ला चिफ मिनिस्टार इन्सपेक्शन अफिसाव दिनै सुकाइनिया बराजों लोगोसे बिनि बिमा आरो शिल्पी गगৈ मुंनि गुबुन सासे सिख्लाखौ गोख्रों जेरा खालामदों। शिल्पी गगैजों लोगोसे सुकाइनिया बराया गले गले कन्टेक्ट खालामदोंमोन। बबेखानि शिल्पी गगैया गुवाहाटी नोगोरमानि गंसे पार्लाराव खामानि मावो होननानैबो मिथिनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय बुधबारखालि SITआ सुकाइनिया बराखौ गोलाव 7 घन्टा जेरा खालामदोंमोन। बे गोख्रों जेरायाव भिजिलेन्सआ माखासे सुलुंफोरखौ मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो सुकाइनिया नायबिजिरग्रा टीमनि माखासे सोंथिनि फिननायखौ लिरनानै जमा होदों। रिपर्ट बायदिब्ला सुकाइनिया बान्था महरै मोननाय गारिखौबो नायबिजिरनायनि आवथायाव लाबोगोन। बेनि थाखाय DTO मावख'आव भिजिलेन्सआ आर'जलाइ होदों। नाथाय गावनि पासपर्टनि बागै सुकाइनिया दासिमबो खुगा बेखेवाखै आरो पासपर्टखौ भिजिलेन्सनो जमा होआखै। नोजोर होनो गोनांदि भिजिलेन्सनि नायबिजिरनायाव सुकाइनिया बरानि धोन सम्पथिया बांनायनि सायाव बांगासिनो। सुकाइनियानि मुङाव मरिगावआव 27 बिघा हा थानायखौ भिजिलेन्सआ बावैसो मिथिनो हादों। बेनि अनगायैबो गोबांसा सोमोन्दोआरिनि मुङावबो सम्पथि थानाया सोराङाव फैदों। जाउनाव बै सोमोन्दोआरिफोरखौबो भिजिलेन्सआ जेरा खालामनो हागौ होननानै खौरां मोन्दों। बाक्सा जिल्लानि सालबारियाव सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 27थि बोसोरारि जथुम्मा खुंनो लाहार फाहार खालामदों। बाक्सानि सालबारियाव थानाय सालबारि बियाबनि बाथौ थानसालियाव सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 27थि बोसोरारि जथुमखौ बोहैथि दाननि 24 आरो 25 खालारखालि सानैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो आखायाव लादों। बेनिनो दिनै साइनासालि लुफुंनाय हाबाफारिया आबुं महर मोननो हाबाय। बे बाथौ फोरबो फालिनो लानायाव 24 खालार एबा गिबि सानखालि सालबारि जिल्लानि बाथौ मन्दिरनि गाहाय खुन्थिया गायसनगिरि महरै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बाहागो लाफैगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो बाथौ गौथुमनि बानजाय आफादनि आफादगिरि कालीचरण उजिरजों लोगोसे सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारीमोनहा। बाक्सानि लाबदांगुरियाव फिन हाग्रानि मैदेरनि उदखार। मानास हाग्रामानिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेर फालोआ लाबदांगुरि गामियाव हाबफैनानै आबाद फोथार खहा खालामफैनायजों लोगोसे थागिरि रायजोफोरनि न' बां धोन सम्पथिफोरखौ थेर-बेथेर खालामफैदों। जाउनाव हाग्रानि मैदेरनि उदखाराव सैनांनाय लाबदांगुरिनि गामिनि रायजो राजाफोरा हाग्रा बिफाननि मावख'खौ घेराव खालामनायनि हुमखि होदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि लाबदांगुरियाव हाग्रानि मैदेरनि मोनसे गिदिर फालोआ थेर-बेथेर खालामो आबादारिफोरनि गोबां बिगा मैगं आबाद। थांनाय मोनायाव मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय खमैबो 100निबो बांसिन हाग्रानि मैदेरनि मोनसे फालोआ गुवार आबादथिलियाव उदखार खालामफैयो। गोबां बिगा फान्थाव बिलाथि, फान्थाव, जोगोनार, सबायबिमा, स्कुवाश बायदि आबादफोरखौ थेर-बेथेर खालामफैयो मैदेर फालोआ।
जायगानि सुबुंफ्रा हाग्रानि मैदेर हाबफैनायखौ आन्दाज मोननानै मैदेर फालाखौ होहरनो नाजायोब्लाबो फेलें जायो। बबेखानि बेनि बागै साखाथियावनो थानाय काहितमा हाग्रा बिफानखौ खौरां हरदोंमोनब्लाबो जेबो बिथिङाव नोजोर खालामैनि अजद दैखांदों सैनांनाय रायजोफ्रा। हाग्रानि मैदेरनि उदखार खालामनायनि खौराङा गोसारबोदोंब्लाबो मानास हाग्रामानि काहितमा आरो बासबारि हाग्रा बिफाननि मावख'नि रेन्जार अभिनव बरुवाया जेबो मोजां राहा आखायाव लायैयाव रागा जोंनाय फोरमायदों रायजोफ्रा। बेनिखायनो थाबैनो ओनसोलनि रायजोफोरनि हेफाजाबजों मानासनि बासबारियाव थानाय हाग्रा बिफाननि मावख'खौ घेराव खालामनायनि हुमखिबो होदों सैनांनाय रायजोफ्रा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।